गिबियावनो सुबुंखान्थि सान गणतन्त्र दिवसनि साफ्रोमबो भारतबासि आरो बिश्वबासिनो आंनि गोजोन हामलायनाय होदों। बिटिआर ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोरनो आंनि गोजोन हामलायनाय होदों। बेजों लोगोसेनो दिनै सरस्वती जिथु फुजा, साफ्रोमबो फरायसाफोर, फोरोंगिरिफोर आरो फरायसालिजों नांजाफानाय साफ्रोमबो बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि गोजोन हामलायनाय होदों। जेन' बे फुजानि गेजेरजों जोंनि गेजेराव गोजोन खौसेथि, फरायनायनि मोनसे थासारि बेफोर फैथों। लोगोसेनो दिनै जोबोद गोजोनथाव खौरां, 74थि सुबुंखान्थि सान गणतन्त्र दिवस रिपाब्लिक डे, बे सानावनो दिनैहाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोनसे गोजोनथाव रादाब होबाय जे जोंनि 3 दफा बायदि 3.1 दफा बायदि जोंनि सिमा बारायनायनि बाथ्रा दंमोन बिटिआर सुक्तिनि गेजेरजों। दा बेखौ दिनैहाय गासै 43 रेभिनिउ गामि आरो 17 फरेस्ट गामि गासै गहपुरसिम मोनहैनाय, बेखौ बिथाङा नै एसे सिगां बिथांनि फ्लेग हइस्ट खालामनाय जे स्पिच, बे स्पिचआव बिथाङा फोसावनानै होबाय। बेयो जोबोद मोनसे रंजाथाव बाथ्रा। जोङो फोथायनाय लाखिदोंमोन जे भारत सरकार, आसाम सरकारा बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाफोरखौ बिथांमोनहा आखरे आखरे मावफुंगोन होननानै जि बाथ्रा होदोंमोन, बिनिनो मोनसे आगानबाव दिनैहाय जे गोजोनथाव मोनसे रादाब होबाय। मानोना थांनाय मोननै सुक्ति गेजेराव, बिएसि सुक्ति आरो बिटिसि सुक्तिनि गेजेरजों गहपुर ओनसोलनि रायजो राजा एबा सनितपुर जिल्ला बा दा आथिखालाव बिश्वनाथ जिल्ला, बिनि रायजो राजाफोरा सोमावसारनायाव बाहागो लादोंमोनब्लाबो बिथांमोननियावबो गासै 532 सुबुंफ्रा जिउ गोमादोंमोनब्लाबो, मुंख्लं जादोंमोनब्लाबो सिमाखौ बिथांमोननिसिम बोनानै लांनो हानाय जायाखैमोन। नाथाय बिटिआर सुक्तिनि गेजेरजों मोनसे दफा 3.1 होनानै दोनदोंमोन जे बे दफाखौ मावफुंथारगोन होननानै। दिनैहाय खामाखैनो ब्रायैनो आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा फोसावनानै होबाय। जोबोद गोजोनथाव बाथ्रा। बेनिखायनो आङो 532 सुबुंफ्रा जायफ्रा मुंख्लं जादोंमोन बिथांमोननि जिउमानिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ हरदों आरो बिथांमोननि न'खरनि साफ्रोमनिसिमबो, दुखुथिया न'खरनि बिथांमोननिसिमबो आंनि लोगो लाफानाय आङो फोरमायहरदों। आरो दिनैहाय गहपुर ओनसोलसिम जायफोर जोंनि बर' रायजो राजाफोर दङ, बिथांमोननिसिम जायफ्रा बिटिआर सुक्तिखौ मावफुंजानो लुबैदों, बिटिआर जों गेजेरजों सिमा बारायजानो लुबैदों, बै साफ्रोमबो लुबैग्रा जोंनि सुबुंफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बिथांमोनजों हरदों आरो बिथांमोननि खुसियाव आंबो बाहागो लाफानाय जादों। भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनिफ्राय लानानै नखर मन्थ्रि अमित शाह बिथांनिफ्राय लानानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा डांग'रिया बिथाङा बुंबाय थादों बारंबार खेबफ्रोमबो मेल मिटिङाव, आरो दाखालिसो बावाखै एसे सिगाङाव भारत सरकारजों रायज्लायनानै फैदों जोंनि सुक्ति खालामग्रा हान्जाफोरा। बेयावबो रोखायैनो बुंदों जे जोङो बे सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाखौ जोङो मावफुंगोन। आरो दिनैहाय जोंनि मेजर मोनसे कनसार्नआ बेनोमोन, नैबे सुक्तिनि मेजर मोनसे दफाया बेनोमोन जे जोंहा गहपुरसिम सिमाया बारायनांगौ आरो दिनै बारायबाय। बेनिखायनो आङो जिहेथु आंबो बे कमिटियाव सिगाङाव मोनसे मेम्बार हिसाबै दंमोन, बेनिखायनो आङो जोबोद गोजोननाय मोनदों जे दिनैहाय खामाखैनो भारत सरकारा, आसाम सरकारा बिटिआर सुक्तिखौ जेरै सनमान होदों आरो बे सनमाना जोंनि मोनखानांगौमोन आरो जायखौ जोंनि थागिबि रायजो राजा, बे थागिबिनि जे गांनाय उखैनाय, जि मोनसे संबिजिरारि मोन्थाय, बे मोन्थायखौ दिनै होनो थांनायाव जोबोद बाख्नायदों। डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ आङो साबायखर जासिदों, गोरबो गोसोनिफ्राय खुलुमनाय होदों। भारतनि नखर मन्थ्रि अमित शाह, भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांनिसिमबो आंनि खुलुमनाय सिबिनाय आरो साबायखरखौ आं जासिदों।